लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय दा सासे ब्र'आ आंनाव मोनसे कमेन्ट लिरहरदों। दा नोंथांमोना बे फंबायनि कमेन्टखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। दा फंबाया बुंहरदों मबाइल रिचार्ज सोनायनि भिडिअ लाबोलाय आदा आं रोङाखैनो। दा बिनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव मबाइल रिचार्ज सोनायनि भिडिअ लानानै फैनो नाजाबाय। दा आङो मबाइल रिचार्ज सोनो थाखाय आंनि फ'नपे एप्सखौ अपेन खालामनानै लानोसै। दानि जुगावथ' फ'नपे एप्सआ बयनिबो मबाइलाव थाखायो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफ्रा मबाइल रिचार्ज सोफेराखै बेबायदिनो सोनानै लाबानो जाबाय। आरो गोबां मानसियानो सोनो रोंखायो, जायफोर सोनो रोङा, जायफोर सोफेराखै दासिमबो, नोंथांमोना बे भिडिअखौ खनसे नायनानै ट्राइ खालामनायबानो जाबाय। दा आङो मबाइल रिचार्ज सोनो थाखाय फ'नपे एप्सखौ अपेन खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों मबाइल रिचार्ज अपसन। मबाइल रिचार्ज अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नोंथांना जुदि कन्टेक्ट नाम्बारा सेभ खालामनाय दंखायोब्ला नोंथाङा नामखौ गोजौआव नामखौ सार्च खालामनानै नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। आरो जुदि गैया, नोंथाङा गाहायाव नाम्बार टाइप खालामनाय अपसन नुनो मोनखागोन। नोंथांमोना नाम्बारखौ टाइप खालामनानै होबानो जाबाय। दा आङो नाम्बारखौ टाइप खालामनानै होनोसै। नाम्बारखौ टाइप खालामनानै होयोब्ला नोंथाङा सेभ खालामनाय दङब्ला अट'मेटिक बियो गोजौआव श' जाखागोन। दा आङो सेलेक्ट खालामनानै होबानो जागोन लोगोफोर। दा नै आङो नाम्बारखौ सेभ खालामनानै दोनखादों, बेनिखायनो नाम्बार टाइप खालामनाय लोगो लोगो नामा श' जानानै देखायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना मानि रिचार्ज सोनो, जिअ', एयारटेल, भडाफन। दा आङो जिअ' रिचार्ज सोगोन लोगोफोर। दा नोंथांमोना जिअ'बा जिअ'आव क्लिक खालामनानै होदो, एयारटेल बा एयारटेल, बेयाव अट'मेटिक श' जाखागोन लोगोफोर। दा नोंथाङा बेसेबांनिखौ सोनो नोंथांनि सायाव लोगोफोर। दा आङो मोनसे रिचार्ज सोगोन 349नि। दा आङो 349नि सोगोन नालाय 349आव आङो सेलेक्ट खालामनानै होनोसै, टाइप खालामनानै होनोसै। टाइप खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथांना 349 अपसना नुजाबाय लोगोफोर। दा नोंथाङा 349खौ सोयोब्ला नोंथाङा दैलि 2GB डाटा मोननो हागोन जिअ' रिचार्जआव। दा बेखौ सेलेक्ट खालामदो। नोंथाङा 349 सोयोब्ला नोंथांनि फ'नपेनिफ्राय 352 दानगोन लोगोफोर। मानि चार्ज लायो फ'नपे एप्सआ। दा नोंथांमोना 352नि सोनांगोन। दा नोंथाङा पे अपसनाव क्लिक खालामदो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फ'नपेनि पिन क'डखौ होबानो जाबाय। दा आङो आंनि फ'नपेनि पिन क'डखौ होनानै लानोसै। दा आं फ'नपेनि पिन क'डखौ होनानै लाबाय लोगोफोर। बिनि उनाव पे अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों पेमेन्ट साक्सेसफुल। दा आंनि रिचार्जआ साक्सेस जाबाय लोगोफोर। दा आङो मोनसे नाम्बाराव 352नि रिचार्ज सोहरबाय। नोंथांमोना दा बेयाव नुनो मोनदों दा नोंथांमोना नायनो हागोन पेमेन्ट साक्सेसफुल। दा आंना रिचार्जआ हाबबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफोरा दासिमबो गावनि नाम्बाराव गावनि मबाइलजों रिचार्ज सोनानै लाफेराखै बेबायदिनो सोनानै लादो। आरो गोबां मानसियानो रोंखायो, जायफोर रोङाखै नोंथांमोना बेबायदिनो सोनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सौहैयो।